खुलुमबाय गिबियावनो गासैखौबो जोंनि बोहैथि सनिबु चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनि सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसेनो नोंथांनि सेराव नुजाथिफैलायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोलायगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांलायगोन लिमारिक लाइमोनफोरखौ बोसोन होनायजों लिमारिक खन्थाइ थारमाने लाइमोनफोरखौ बोसोन होनाय जों जाहैबाय आरो माने हे लाइमोनफोर नोंसोरनि सायावनो इयुन मिजिं जौ सेरेब सादा बिरि जानानै दाजासै खैसिंसि राव थुनलाइ फोजौनांगौ हारि धोरोम लाखिनांगौ जौ बेदर बांद्राय जाना बेरामि दाजा लासिं सिं नाजादो नोंसोर सावस्रिखौ मोजाङै लाखिनो देहा बोलो मोजाङै थाब्लासो गोसोआ रंजाखाङो जेखौबो मावनो गोसो जायो हारि समाजखौ गोसोखाङो सेंग्रा सिख्ला बैसोआनो इयुन दानायनि सम बियो नों लाइमोन बैसोआवनो नाजानांगौ सावस्रिखौ मोजाङै लाखिनो दा लाइमोन बैसोआव सेंग्रा सिख्ला समावनो जोङो सावस्रि देहाफोर सोलेरखौ मोजाङै लाखिनो रोङाब्ला जोङो जौ बेदरजों गफबनानै थायोब्ला बेमारि जागोन बेमार जागोन जोङो देहाखौ नोरजिया नुयो सेंग्राखौबो बोराय नुयो सिख्लाफोरखौबो बुरै दब नुयो बेफोरबायदि आरो जौखौ मावनो गोसो जाया मोजाङै थायोब्लासो मावनो जेखौ गोसो बेखौ मावनो गोसो जायो हारि समाजखौबो गोसोखाङो नों देहायानो मोजां नङाब्ला माखौ गोसोखांनो जेरै हेल्थ इज वेल्थ देहायानो धोन देहाखौसो जों मोजाङै लाखिग्रोनांगोन बिनिफ्रायसो जोङो हारि धोरोम समाज जेखौबो गोसोखांनो हागोन मावफुंलांनो हागोन बेखौनो बुंदों आरो सेंग्रा सिख्ला बैसोआनो इयुन दानायनि सम बियो सेंग्रा सिख्ला बैसोआवनो जोङो इयुन सिमां दानांगौ आरो इयुननि थाखाय जोङो मोजां लामा लानो नाजानांगौ होनदों आरो सावस्रियानो बयनिख्रुइबो साबसिन सम्पति बेखौ लाखिनांगौ बयबो सुबुङानो गथि थायोब्ला नोंनि सावस्रिया गोग्गो बेयावनो मोनगोन नों सोरगो बेखौनो मावनो दानि लाइमोनफ्रा मोनो जोबोर दान्थि बेखौ मा होनदों सावस्रियानो बै देहा सोलेरानो बयनिख्रुइबो साबसिन सम्पति होनदों देहाया मोजां नङाब्ला नोङो जेबो मावनो हाया ओंखायनो देहाखौ जों साबसिन खालामनो हानांगौ आरो थारमाने बेखौ लाखिजोबनांगौ जोङो बयबो सुबुं माहारि गावनि देहाखौ सोलेरखौ जों बयबो गथि लाखिनांगौ होनदों आरो नोंनि देहा सोलेरा गोग्गोयै थायोब्लासो नोङो बेयावनो मोनगोन नों सोरगो नोङो देहा मोजां जाबासो नोङो सोरगोआव थानाय बायदि मोनगोन गोजोनखौ मोनगोन नोङो 3 थाला 4 थालायाव उन्दुनानै जुदि नोंनि देहाया मोजां नङाबा नोंनि देहाया बेमारिबा नों जाबाबो गोजोनाबा लोंबाबो गोजोनाबा नोंनि सोरगोआबो बाव बेखौनो होनदों आरो माने धोन सम्पति थायोब्लाबो बेराम आजाराव थायोब्ला माबोरै गोजोनखौ मोनलायगोन बेखौनो मावनो बायोनो दानि लाइमोनफ्रा बेखौनो थारमाने दानि लाइमोनफ्रा दासो इन्जय खालामफुनो लाइमोन सेंग्रा सिख्ला होननानै जेराव मोनो बेवहाय थारमाने थाङो जायो लोङो जेखौ मोनो बेखौनो जायो लोङो ओमफ्राय थारमाने दान्थि मोनो आरो देहाखौ साफायै लाखिनो बेबादि गारसोनानै दोनो थारमाने नै लाइमोनफोर उन्दु जाना अलसिया जानाया गावनि मोदोमखौल' गुफुङै लाखिनाया मोजां नङा जिउआव आन्दायनांगोन उनाव गोजोनखौ खोमानानै लानायसो जागोन बिदि आखुआ लाइमोनफोर होननानै बिमा बिफा दङ होननानै बिदा बिबाजै दं होननानै नोङो जुदि उन्दु जाबोला अलसिया आखुखौ खालामबोला गावनि देहा मोदोमखौल' साफायै देहाखौ लाखिबाय थायोब्ला जायै लोङै बियो मोजां नङा जोंनि जिउआव मोजां नङा इयुन जिउआव मोजां नङा उनाव आन्दायनांगोन बेबायदिया आन्दायनांगोन माने नोङो उनाव फस्थायनांगोन आरो बेमार आजार जागोन नों देहा मोजांखौ नागिरफिननानै मोननाय नङा बिदि आरो ओमफ्राय आरो गोजोनखौबो नों खोमानानै लानाय जागोन आरो अलसिया आखु जायोब्ला गोजोन थारमाने नोङो दुखु दाहाखौ सहायनो हानायनि उनावसो गोजोना फैयो
बे नों गोजोनखौ नागिरनोब्ला गोजोनखौ लाखिनोब्ला नोङो दुखुखौ सहायग्रोनांगोन जखानि जायै लोङै देहाखौ मोजाङै लाखिदो सैथो आरो खौसेथिजों खामानि मावलांदो गिदिरखौ मान होनो उन्दैफोरखौ अननो लाइमोन बैसोनिफ्रायनो मोजाङै सोलोंदो बेयाव एसे बोसोन होनाय जादों आरो दानि लाइमोनफोरखौ जखानि जानांगौनो जखानि जायै लोङै देहाखौ मोजाङै लाखिनांगौ नोङो ओंख्रि गोथाव होनानै बांद्राय बुबुबाबो जायोब्ला देहाया मोजां थाया बांद्राय हेल्थिद्राय जायो उदै सागोन देहाया मोजाङै जानाय नङा बिदिनो आरो देहाया मोजां जायोब्ला नोङो आरो सैथो आरो खौसेथिखौ खामानि मावलांनो नों बागोन आरो ओंखायनो सैथो होननायखौबो नोङो गोसोखांनाय नङा खौसेथि होननाय सोदोबखौबो नोङो मावनो हानाय नङा साननो रोंनाय नङा गिदिरखौबो नोङो मान होनो रोंनाय नङा उन्दैफोरखौबो अननो रोंनाय नङा नोंनि देहायानो थिग जायाब्ला नों सोरखौ अनहरनो सोरखौ सानहरनो गावखौनो साननानै आग्रोम मोननाय नङा होनदो आरो सामलायख'नो हायाबा नों मालायखौ बोरै साननो बेफोरबायदि आरो ओंखायनो नोङो उन्दैनिफ्रायनो देहा मोजां लाखिनानै सैथो आरो खौसेथिखौबो साननो रोंनांगोन गिदिरखौ मान होनो उन्दैफोरखौ अननो लाइमोन बैसोनिफ्रायनो मोजाङै सोलोंनानै लाखा होननानै बुंदो आरो बोसोन होनाय जादों आरो बे खन्थाइया लामा लामा थानानै मालायखौ दा मोहेर लोङै जायै निसा लानानै मालायखौ दा नायहर खायफा खायफा बिदि जाया होमबा जोबोर इनाय जागोन उनाव गावबो गाब्रगोन बेखायनो रावखौबो इनाय गोसोजों दा सानहर खायफाया ओरैबायदि जायो थारमाने लामा लामा सामा थायै थायै गावहा खामानि गैया जेबो मावनो रोङा ओमफ्राय निसा बेसाद लायै लायै मालायखौ नायहाबो मालायफोरखौ हिंसा बाथ्रा बुङो बेफोरबायदि आरो बेबायदि हिंसा मानसि दं आरो थारमाने गावहा जेबो मावनो रोंला मालाय मावनायखौबो मेगन सायो बेफोरबायदि दं आरो बेफोरबायदि दाजा होनदों आरो बेवहाय गावनो उनाव गाब्रगोन गावहानो लोगो मोना जागोन रावजोंबो फोथायजानाय नङा मालायखौ इनसाल्ट खालामबाय थाबा नोङो मालायनि अननाय लुबैयोबा नों मालायखौ अनग्रोनांगोन मालायनिजों बाख्नायजानो लुबैदोंबा नों मालायखौबो बाख्नायनांगोन मालायनि मोजांखौबो सानहरनो रोंनांगोन बेफोरबायदि आरो बेखौनो बे खन्थाइनि रावजों बुंदों आरो थायोबोला नोंसोरनि सावस्रिया मोजाङै हागोन मावफुंनो नोंसोर बायदि बायदियै गुबुनजों बाख्नायजागोन मान सनमान मोनगोन बेखायनो देहाजों लोगोसे गोसोखौ लाखिदो गोथारै नोंसोरनि सावस्रिया मोजाङै थायोब्ला नोङो मावफुंनो हागोन बायदि बायदि खामानिफोरखौ नोङो जेखि हेंथा फैया जेखि खामानि फैया नोङो मावफुंजोबनो हागोन होनदों आरो गुबुनजों बाख्नायजागोन मान सनमानबो मोनगोन नोङो हारिनि समाजनि खामानि मावबासो नोङो मान सनमान मोनगोन बाख्नायजागोनबो नों गावनि उदैल'नि थाखाय मावब्ला सोर बाख्नायगोन नोंखौ सोर सिनायगोन नङा होमबा जों ओंखायनो गावजों लोगोसे बाख्नायजानाय खामानिबो मावनांगौ हारिनिबो टेनसन थानांगोन समाजनिबो खामानि मावनो हानांगोन आं गावखौ समाजनि थाखाय बावसोमनो हानांगोन बेखौनो होनदों आरो ओंखायनो देहाखौ मोजाङै लाखियो आरो समाजनि खामानि मावनोब्ला मान सनमान मोननो लुबैदोंब्ला नोङो देहाखौ मोजाङै लाखिनानै मोजाङै गोथारै मावलांनांगोन होनदों आरो खामानिफोरखौ नै लाइमोनफोर नागारदो गाज्रि आखु जायै लोङै दा खालाम राबन बायदि दाखु अनसायदो मोजांखौ नागारदो गाज्रि गोसोखौ अब्लानो मोनगोन मान आरो फरायगोन नोंखौ हान्थु थारमाने सनमान मोनगोन बेबायदि लाइमोन बैसोआवनो थारमाने गाज्रि आखुखौ गारखा होनदों लोङै जायै दाखालामनो राबन बायदि दाखु मालायखौ जुगुमनाय मालायखौ बुनो ओंखारनाय बेफोरबायदि आखुखौ दालाथार होनदों आरो अनसायदो मोजांखौ होनदों मोजां गोसोखौ लाबोदो नागारदो गाज्रि गोसोखौ ज्राब गारदो नों गाज्रि गोसोआव थाबाय थायोब्ला नों अनसायनाय सोदोबखौ नोङो लाबोनो रोंनाय नङा मालायखौबो अनसायनो रोंनाय नङा मालायखौ मोजां बाथ्रा बुजायनो रोंनाय नङा बेखौनो होनदों आरो गाज्रि गोसो लाबाय था गाज्रि गोसो साननायाथ' गाज्रि गोसोआ सानबाय थागोनानो गाज्रि गोसोनि मानसिया गाज्रिखौ सानबाय थाखायो मोजां गोसोनि मानसियासो मोजांखौ सानो अनसायो मालायनि मोजांखौबो बाख्नायो
गाज्रि गोसोनि मानसियाथ' मालायखौ मेगनसो सायो बेखौ बुंदों आरो नोङो गाज्रिखौ नागारनो हायोब्लासो मोजांखौ लाबोनो हायोब्लासो मावनो हायोब्लासो नोङो मान मोनगोन आरो नोंखौ हान्थु खरायनानै नोंखौ सनमान होगोन आरो उन्दैफोरा बेबायदि आरो जों जेरै सादुफोरखौ मानगोनां बिमा बिफाफोरखौ हान्थु खरायनानै जोङो सनमान होयो थिग बिब्दिनो नोंबो हान्थु खरायजागोन बेफोरबायदि होनदों आरो मान होजागोन सनमान खालामजागोन बेखौ बुंदों आरो लाइमोनफोरखौ बुजायदों आरो खुलुमबाय आथिसिरिल' नोंथांमोननो जोंहा दिनै मेडाम सासि ब्रह्मआ 8थि खोन्दोनि लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय आरो गावनो बुजायनानै होलांखाबाय नोंथांमोना गोजोननाय मोनबाय जानांगौ जोङो दिनै भिडिअखौ आरोबाव गोलाव खालामनो सानाखै गासैनिसिमबो जोंनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय